खुलुमबाय बे समाव जों गलाघाट जिल्लानि मध्यमपुर गामिनि बे जयपुर गामिनि चक्रधर खाख्लारि नखराव दंफैयो आरो चक्रधर खाख्लारिया बे मध्यपुर ओनसोलनि सासे थागिबि सुबुं आरो बे थागिबि सुबुं हिसाबै जोङो बे मध्यपुर ओनसोलनि बाथ्राखौ लानो होननानै जों बिथांनि नखराव बे समाव जों दंफैयो गिबियावनो नोंथांखौ जोङो बाथौ बिमुसानि जानानै बरायनाय थाबाय जिहेतुके नोंथाङा मध्यपुर ओनसोलनि सासे थागिबि सुबुं हिसाबै बे मध्यपुर ओनसोलनि गासै गामियारि ओनसोलनि गेजेरावहाय बै फैजेननाय समाव नोंथांमोननि बर'फोरनि फैजेननाय समनि खोन्थाखौ नोंथाङा गोसोखांदों नामा? जों बेवहा नानान जायगानिफ्राय 1977 सनावहा बेवहा बे हादाबावहा जों माने हाबनानै जा विभिन्न जिल्लानिफ्राय बहुत मानसि धर गवालपारा कामरुप नगाव आरो अन्यान्य जिल्लानिफ्राय फैनानै जों बेवहा हाबनानै जा माने बिराद जंगल आरो हाग्राबारि बेयाव हाबनानै जा जों बे ओनसोलखौ बहुत कमिटि मोनसे गठन खालामनानै जा जे बे जायगाखौ जों बोरै मुखुलि खालामनो हागोन बे प्रसेसटा लानानै जा सरकारनि गोजौआव थानाय मन्त्रि मिनिस्टारफोरजोंबो लोगो जानानै जा प्रथम जों बेयावहा हाबनाय लगे लगे शिबिर पातिना दंमोन शिबिर पातिना थानानै जा उनावहा 1979 सनावहा माने नगाफोरा दुर्बृत्त नगाफोरा बेनिफ्राय मानसिफोरखौ होखारनानै जा आरो बहुतबो बुथारबाय गावथारबाय सोरखौबा दानबाय सोरखौबा माने अराव गारनाबो होबाय बेदि माने बहुत हुलस्थुलिया परिबेश जाबाय बिनि पासाव सरकारनि मानसिफोरा गोजौनि सरकारनि मानसिफोरा बुंबाय जे शिबिराव थानानै जा सरकारि रेशनबो जाबाय जों रेशन जानानै जा सरकारजों जगाजग खालामनायाव बिथांमोना बुंबाय जोंखौ जे जाय जेरै दंमोन बेयावनो नोंसोर दा था भबिष्यताव जों माने मोजां खालामनायनि कारणे सिन्था सरसा खालामगोन ना बिदि बुंनायखाय पुनराको शिबिरनिफ्राय सुकिया पथार शिबिरनिफ्राय फैयै गावबा गाव जेरै न' बनायदोंमोन गामि खालामदोंमोन बे गामि खालामनायावहा आरो स्थायी भाबे थाबाय बिनि उनाव जों प्रथम गुवाहाटी दिसपुराव थांनानै जा समर ब्रह्म चौधुरी बिथांजों जों हायखार जाबाय जे जों विभिन्न जायगानिफ्राय बानपानी भूमिहीन बेदि मानसि फैनानै जा माने नाम्बर 15 नम्बर बनान्चलाव जों हाबबाय दा बेयाव हाबनानै जा नगाफ्राबो जोंखौ आलाय आथानि खालामबाय बुथारबायबो बेखौथ' आरो नोंथांमोना मिथियो गतिके जोंनो मोनसे संस्थापन नांगौ होनना बिदिनो जों प्रथम जन्म जादोंमोन आंहा माने नगावहा बिदिनो नगावहा विभिन्न असुबिधानि कारणे लखिमपुराव थांबाय लखिमपुराव थांनानै जा बान बिध्वस्त जेतिया 1977 सनावहा बान बिध्वस्त जादोंमोन बे 1977 सनाव बान बिध्वस्तनि बेयाव थानो हायिखाय बिनि गुतै मानसिखिनिया जुनाय साब डिभिजननि एक्सट्रा कमिशनारनिफ्राय जों माने बान बिध्वस्त माने सार्टिफिकेट लाबाय आरो सार्टिफिकेट लानानै जा रामधन गांव पंचायतनिफ्राय गुवाहाटी थांनांगौ प्रथम समर ब्रह्म चौधुरीनिबो देखायबाय देखायनायावबो बुंबाय थिग दं बारु दा हाबना था सरकारा मा एक्सन लायो बा मा लायो दा बेखौथ' बुंथ'नो हाया दा जाय जेराव दं बेबायदिनो था बै समावहाय 1979 समनि खोथा बुंबाय नोंथाङा बे समाव बर'फोरनि थासारिया गिलु बालु थासारि मोनसे
हयथ' जादोंमोन बे समाव नोंथांमोना बेसेबां न'खरा बे मध्यपुर ओनसोलाव बर' मानसि हिसाबै बे थासारिजों गोरोबना थानो हादोंमोन जों बर' मानसि हिसाबै धर गामिया किमान खन दंमोन दा बेथ' मुखस्थ' गैया तथापि बहुत गामियानो बर' मानसिमोन आरो बे बर' मानसिखिनिया जेतिया आलायाथानि जायो 1979 सनाव माने नगादुबित जेतिया माने दानलुबो बे समावहा जों बयबो बर' मानसिखिनिया सोरबा सुकिया फोथाराव शिबिर पातिबाय सोरबा रजा पुखुरियाव पातिबाय बिदिनो माने गुटि बर' मानसिखिनियानो माने जमा जाना दंमोन बाकी बर' बुलि माने धर जों माने एसटि मानसि हिसाबै राभा बरु गासैबो एक जानानै जा माने शिबिराव दंमोन आरो बयबो खौसे जानानै जा एकेलगेनो सरकारजोंबो जुगाजुग खालामदोंमोन आरो सरकाराबो आसा होदों जे जाय जेराव दं बिनो गामि फाथिनो था भबिष्यतआव सरकारा जि एक्सन लायो बा जि खालामो बे हिसाबैनो सरकारा मोनसे सुबिदा होगोन ना आच्छा बे समावहाय दुलाराय बाथौ महासभानि सावरायनो लाना नोंथां बे न'सिराव जागासिनो दङ बे दुलाराय बाथौ महासभानि बे खुंथाय आफादनि सायावहाय नोंथाङा मा रादाब हरनो नागिरदों आं बर' मानसि हिसाबै माने बाथौ महासभाखौ एकदम उतप्रोतभावे आन्तरिकभावे आं श्रद्धा आरो माने सेवा जनायनो मोननायखाय खूब गाहाम मोनदोंमोन बेयाव विभिन्न जिल्लानि जिहेतुके मानसि फैदों आरो बिथांमोनखौ थांनो हायाबाबो न'आव थाबाबो आन्तरिक हिसाबै बिसोरनो लागिजानो सन्मान जनायगोन आरो बाथौनि कारणे आङो माने सेवा जनायगोन आं खुब मोजां बे समावहाय नोंथां चक्रधर बर' समाजनि गागि नोंथांमोनखौ मोनसे खोथा सोंनो नागिरदों जिहेतुके बर'नि गुबै सिनायथि हिसाबै जों जुदि गावखौ सिनायथि होनो थांनायनि सिगांहाय जों मोनसे खोथाखौ साननाया मोजां जे जों जोंनि बर' हारिया खौसे जानांगौ आरो बर' हारिनि खौसे जानायनि बेलायाव जों जातिया खौसे जानांगौ जातिनि रावा खौसे थानांगौ जातिनि हारिमु आरो धोरोमा खौसे जानांगौ बे बेलायाव नोंथाङा सासे चक्रधर हाख्लार हिसाबै नोंथांनि आथिखालनि धोरोमनि थासारि खोन्थाखौ नोंथाङा एसे फोरमायगोन नामा बे धर जोंहा प्रथम अबस्थायावहा जों भुल खालामबाय होननानै स्वीकार खालामनांगोन जिहेतुके बे बाथौ धर्मआ गोदो पुजा हिसाबै माने पुजा हिसाबैसो दंमोन जेतिया पुजा हिसाबै दंमोन बे समावहा जों जेतिया बेयावहा नम्बर 15 नम्बर बनान्चलाव जेतिया हाबदोंमोन हाबनायनि उनावबो बहुत बोसोरनि उनाव बोसोरसिमनो लागि प्रभाब गैयामोन जिहेतुके जों खोनाबाय थादों जे बाथौ धर्म जाबाय बर'फोरा दं किन्तु जोंनि बेयावहा माने प्रचलन माबा प्रसार बिदि गैथ'वामोन आच्छा जिहेतुके मोनथिनायाव नोंथांमोना हयथ' खंकरिया बैष्णव धर्मनि मोनसे धर्मआव दङ এই ক্ষেত্ৰত মই আপোনাক এটা প্ৰশ্ন কৰিব বিচাৰিছোঁ যেহেতুকে আপোনালোক বড়ো সম্প্ৰদায়ৰ লোক হিচাপে আপোনালোকে বিশিষ্ট ব্যক্তি এই অঞ্চলৰ হয় তৎসত্ত্বেও এটা পৰিৱেশৰ কাৰণে আপুনি শংকৰীয়া ধৰ্মান্তৰ হৈছিলে তো কি পৰিৱেশত আৰু কিমান চনত আপোনালোকে শংকৰী ধৰ্মান্তৰ হ'বলৈ বাধ্য হৈছিলে 1900 প্ৰথম ইয়াতে মানে শংকৰী ধৰ্ম সোমোৱাটো 1980 চনত হ'ল যেতিয়া 1980 চনত হাৰসাসो बुंफ्लांबायले 1980 চনहा যেতিয়া মানে শংকৰী ধৰ্ম बेयावहा प्रभाव बेसि जाबाय তেতিয়া जों सानबाय जे जुग हिसाबै যেতিয়া कलि जुग फैबाय हरिनाम धर्मआनो श्रेष्ठ होनना যেতিয়া प्रसार जाबाय बे प्रसार जानायाव जोंबो सिन्ता चर्चा खालामबाय जे जिकुनु कलि जुगावहा हरिनाम महादीक्षित जानाया गाहाम होननानै मोजां होननानै
दा बे समाव जुदि बाथौ धर्मआ दा जेरै আজি ধৰ 500 বছरनि সময়याव जिमान प्रसार बा जेरै जादोंमोन बे समयनिफ्राय जुदि जायोमोनब्ला जोंथ' धर जाति हिसाबै बर' मानसि हिसाबै जों बोधय शंकरी धर्म लानाय नङामोन যেহেতুকে আপুনি বৰ্তমান সময়ত শংকৰী ধৰ্মৰ ধৰ্মান্তৰ হৈ আছে আৰু বৰ্তমান সময়ত বড়ো জনগোষ্ঠীৰ মাজত বাথু ধৰ্মৰ এনে ধৰণৰ এটা মানে প্ৰচাৰ হৈছে যে বড়ো মানে বাথু মানে বড়ো আপুনি চক্ৰধৰ খাখলাৰী হিচাপে আপুনি শংকৰ ধৰ্ম হৈছে ধৰ্মান্তৰ আছে এতিয়া আপুনি বৰ্তমান সময়ত আপুনি শংকৰী ধৰ্মান্তৰ হ'বলৈ স্থায়ীভাৱে ভাবি আছে না আপুনি বড়ো জাতি হিচাপে বড়ো ধৰ্মীয় হোৱাটো আপুনি স্বাভাৱিক বুলি ভাবিছে এতিয়া ধৰ্মৰ ক্ষেত্ৰত এবাৰ যেহেতুকে শংকৰী ধৰ্মত মানে দীক্ষিত হলেও মই জাতি হিচাপে মানে বড়ো আকৌ ধৰ শংকৰী ধৰ্ম বাদ দি পেলাই পুনৰ আকৌ বাথু ধৰ্মত অহাটো ধৰ এই বৃদ্ধ সময়ত চিন্তা চৰ্চা কৰিবৰ কাৰণে বা আহিবৰ কাৰণে ইমান ইচ্ছা নাই জীয়াইনো থাকিম কিমান কিন্তু মই বড়ো মানুহ হিচাপে আৰু বড়ো জাতি হিচাপে মই বাথু ধৰ্ম খুব সন্মান জনাও আৰু খুব ভাল পাওঁ এতিয়া মই ঘৰত কৈ আছো যে ইয়াত যে এতিয়া বাথু মহাসভা বহিব ইয়াৰ কিবা বা বৰঙনি আমাৰ ইয়াত ল'বলৈ আহিছে নেকি এতিয়া মানে ঘৰত মানুহে নাথাকে ময়ো কোনবা ফালে যাওঁ আৰু ইফালে বুৱাৰীও স্কুলত যায় এই দুইজনে দুইফালে গ'লে আৰু ঘৰত মানুহে নাই কেতিয়াবা কোনবা আহিল নেকি বুলি মই সদায় মানে আমি বুৱাৰী সুধি থাকোঁ ইও কয় নাইচোন আহা বুলি আৰু ওচৰে পাজৰে সুধিছোঁ তাৰপিছত আমাৰ সেইয়া ছোৱালী এজনী আছে ওচৰতে মই সুধিলোঁ ইহঁতক যে এই বাথু মহাসভাৰ বৰঙনি ল'বলৈ আহিছে নেকি বুলি তেতিয়া ইহঁতে ক'লে আহিছিল আমাৰ ইয়াত আমি মানে 100 টকা আৰু চাউল যে ইচ্ছা অনুযায়ী যিমান দিয়ে সিমান দিবলৈ কৈছে বুলি কোৱাৰ কাৰণে আমি দিলোঁ বুলি আমাৰ তাতো সোমোৱা নাই সোমালেতো মই যি পাৰোঁ আৰু সমাজৰ কাৰণে কিবা এটা দিলোঁহেঁতেন এতিয়া না বোলে আহিছিল এতিয়া সেই বিষ্ণু বসুমতাৰীকে ভাবি আছোঁ আৰু যে সিহঁতেতো এপাক আহিলেতো ভাল হ'লেহেঁতেন না বোলে আমাক কিবা শংকৰী ধৰ্মৰ কাৰণে যে তেওঁলোকৰ পৰা বা বৰঙনি নলং বুলি ভাবি নাহিল না কি না এইটো বুলি ভাবি আছোঁ আৰু যেহেতুকে बे समावहाय 27थि खुंगा दुलाय बाथौ महोत्सबनि सावराय जथुम्माय बे जागासिनो दङ आरो बे हाबाफारिखौ लानानै जों नोंथांमोननि बे नखराव दिनै सफैनो हाबाय बाथौ बिमुसानि रादाब बुथुमगिरि जानानै दा नोंथाङा बे समावहाय बाथौ बिमुसानि रादाबगिरि फैनायावहाय बाथौ बिमुसानिसिम माबायदि मोनदों बा बाथौ बिमुसानि माबायदि मोजां रादाब हरनो नागिरदों आं बेयावहा जोंनि ओनसोलाव जिहेतुके बाथौ महासभा जिहेतुके पातिदों बेनि कारण खूब नथै सुखी आरो आंतरिक भावे आं माने हेवा जनायदों आरो आंतरिक भावे माने खूब आदरिना लादों माने बे बाथौ महासभा पातिनायखौ आरो आं निजे दा थांनो हालिया आरो जिहेतुके असल अवस्था बयसनि लगे लगे किन्तु तथापि लावथि थुनाबाबो खनसे गाबोन नुजाहैगोन ना भाबिदों माने रायजो राजाफोरखौनो नायहैगोन आरो सोरबा जुदि स्कुटि सलायनाय गारि सलायनाय बा स्कुटि लानाबाबो जेने तेने आंखौ बिथोराव खेबसे देखायना फायहै होननानै जा थांगोन होननानै जा खूब सानदों खूब आनन्द माने आं बेयाव जे बे समावहाय मध्यपुरनि बे गामिनि चक्रधर खाख्लारिया जोंनि बाथौ बिमुसानि गेजेराव बिथांनि गोसोनि बाथ्राखौ जोंनि बाथौ बिमुसानि गेजेराव फोसावनो थाखाय बिथां नखरजों लोगोसे बिथांनिसिम जोंनि बाथौ बिमुसा जानाय अराय गोसोखांनाय अननाय आरो सिबिनाय जासिबाय आसा खालामो बिथांनि नखरजों लोगोसे बिथांनि इयुनलाया जाहाथे जोबोद मोजां जायो बेखौनो बुंनानै जोंनि बाथौ बिमुसानि रादाब बेखेवनायनिफ्राय फोजोबनायनि सिगाङावनो जोंनि मोनफ्रोमबो
बे सावगारिनि जा नुथाय बेखौ जोंनि दिनेश बसुमतारिया फोसावना होनायनि थाखाय जोंनि बाथौ रादाबनिफ्राय दिनेश बसुमतारि फंबाय बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जोबनायाव जोंनि बे गासैबो हाबाफारि नुजाथिफैनाय नोंथांमोन सिबियारिनिसिम जोंनि अननाय सिबिनाय बावसोमनानै जोंनि हाबाफारिखौ एसेनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।